Btr सरकरा सोलोंथाइ फसंथान गावारि फसंथानफोराव मदद होनायनि अनगायैबो गुबुन देहायारि जेंनाजों भुगिनांबोनाय सुबुंफोरनोबो गोबां अनसुंथाइ आरो मावबादा लानायखौ नुनो मोननाय जागासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायावनो सा 200 सुबुंनो रांनि चेक राननाय जायो। सासे देहायारि जेंनाजों भुगिनांनाय बेनिफिसारिनो 50,000 रांनि चेक रानदों। बिटिआर सरकारनि मावथांखिनि गेजेरजों बिटिआरनि मानव सेवा मिशन मावबिथांखिनि हेफाजाबजों सा 200 नोबो गुबैयै मोननो गोनां सुबुंफोरनो 50,000 चेक राननाय जादों। अनसुंथाइनि गुबै थांखियानो जाबाय जाहाथे बे रांजोंनो मायाबा मोनसे फिसा फालांगि खालामनानै जिउ राहा खालामनो हालाङो। बेनिखायनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ लानाय जायो हावलिनि बेनिबारियाव बडलेण्ड गेस्ट हाउसआव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिङाव सा 200 नो गुबैयै मोनथाव सुबुंनो 50,000 रांनि चेक रानना होनाय जायो। शिवानी चौहान, तापस दे, कल्पना नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।